Hello everyone, welcome to my our channel. आं दायो माबा दंफैयो बालिफोरा फिल्डआव दंफैयो। दिनै थारमाने माबा जागोन बल खेलाया माबा जागोन आरो थारमाने सिलेक्ट खालामगोन आरो जाय माबागोन मोजां गेलेगोन बेखौ सिलेक्ट खालामनानै माबायावहाय जों माबायाव बेलेग जायगायावसो माबागोन आरो चान्स मोनगोन आरो थारमाने मोजां माबायावहाय भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं बेखौनो देखायनो नाजागोन। लेट्स गो। गासिनो जोंना रेडि जाबाय बल लाग्राया। लेट्स गो। गामिनि लामा गाइस Malah lakau kayak gitu. Next something right hand. Next ada right hand. Kapten ang sih, kapten na. MC lain sih nama baik. Mana sih kodi ka kapten nama kalah kalah. Dongkap right sih. Guys, sangat deh. Right sih cuma jawab right sih. Cuma jawab sih. Masuk. Oh, masuk. Rara. Nah, video kan. Hei, kena faiza lah. Maya montbai lah, guys. Angklan subskan. Pada kasih bekerai macam kaya mana apa mana. Mana hai sini lama ya dapat saya le ini. Kami kita ni lama batai dam tak sara. Baiklah dapat saya nampak. Something right hand. MC di baik bau sih. Sorkar kita ni lama berat aku tipu dia aja rumah. Kami putar awak deh sekolah memang macam dia. Nih ontai krik tu dah. Guys, sudah sampai gas nih. MC ini baik. Pamun ala tu paper lama. Jangan murah ada sang nanti. Tiarabu jangan aku makan kau. Tiarabu jangan aku. Guys, ada. Sisi pokok ada selai. Baik, hujan bayang mana kau? Hei, pop loka. Hei, cacing berni. Dia apa deh, deh. Wow, wait. Dia khai deh. Lagai. Mana kau nak खेलबाजी? हाँ? की ना जाने रे? तो की नहीं खेला नहीं की? Guys, Brazil nih dia. Brazil nih pernah hire lah beren. Dekai manis formula dekai lah. Wow. Oh my god, wow. Wait. Guys, justru yang nama apa ya? Booster. Ompray nih be apa? Mana mulai? Kafila. Deh lagai deh. Jangan nih apa ya? Action sih mah. Kan gasnya. Main apa ya bini ada? Kapten ah. Ada booster. Booster eh. Mabray. Mozang. Dah ekdom selected kah guys bu? Selected tu dah ada. Selected. Kasih ya. Something ni group ada. Bob, kene. Alge kilbiar na. Singiri munda. Mana nasi dor? Ha, PUBG ek jito di shooting hole sila tumak. Singiri munda boleh kuat. Orang nasi. Arjuna ni main pro player ama be. Director mau khanto kini. X something practice kalangas na guys. Zai deragan international mabayaw suigan guys. Jangan X something boss ni group pra photoshoot kalangas na. Foto la. Ni sister ya sela. Asing mencel, kau berani. Bom. Nine option we mobile lah. Prairie long nai ba. Bom. Yalah. Muka laksi. Selektif dah kagak nata ini. Selected kah? Mozang gile deh. Kalau dong kayak
कंग्रेचुलेसन प्लेयारा माबागासिनो लासैसो ओंखारो जेब्लायबो सानगा एकदम मेन माबाफ्रा लासै ओंखारो लास्ट फिनिशिं ओंखारो आरो माबा समाव जेथिया माबा जागोन स्टार्ट जागोन साबस्टिटिउट सिगां लोगोफोर आंबो गेलेनो रोङोब्रा मानसि गोसोम नोङो आंखौलाय मानसि गोसोम नोङो केमेरासो गोसोम नुदों आं बिराद लाजिलै बसुमतारी माबा बेलाय केमेरा गोसोम नुदों गानगासिनो रेडि हल यस दे जों गासिबो थांजोबसिगोन स्टेट लेभेलावहाय गासिबो देरहाबाथाय स्टेट लेभेलाव थांगोन मेसिखौ सेलफियानो मोनथारसिगोन साननैसो उनावहाय प्रेक्टिस खालामगासिनो नायनायाव बोरैबा माबाखौ जोंना एक्जामथिंखौ माबा मा होनो प्रेक्टिकेल थां माथां एसे साइज आरो नै माबाया नै बारफुङा जों बि फालांग्रा साइज नुखायो बिदांखौ नंगौ नामा आं किपार जुगानदरनि बिसो मेन केप्टेना जुगानदर गेंनि केप्टेना कापनिया गेलेनायनि सोमोन्दै एसे बुंनायब्रा दे बिथाङा खै गल होनो हायो जोंनि नायनोसै बिथाङा सिलेक्टेड जागोन ना जाया सिलेक्टेड बिथाङा माबा खालामगासिनो प्रेक्टिस खालामगासिनो बिथाङा मा सोग्रायाव मिडफिल्डार पुरा माबाखाना थियरखाना सिलेक्टेडा चल' गाइस नै 31 टंला आरो बे मेन माबाया आरो फिल्टार माबाया गाइस नै माबा खेल महारान 2013 बिगेस्ट स्पर्ट गाइस नै माबा खेल महारान 2013 बिग स्पर्टनि माबायाव फैगासिनो एक्सामथिं टिम बे ग्रुप जोंनिया बुस्टार ओमफ्राय जिन्तु गाइस जाबाय माजों टिमा ओइ केप्टेना ओइ एक्सामथिं बस माबा बुंदो माबा खेला गेलेनो फैबाय दिनै माजों खेलाया गिनानैसो थांबाय बोरै जानांगौ बिदिबा नै गिनानै थांफिनजोब्बाय बिदि जायो नामा खेलाया बोरै जानांगौ बिदिबा खेमालाय गाइस नै टिमा एक्सामथिं बसनि टिमसो जोंनिया प्रेक्टिस কি হল itu নাকি नै प्र प्लेयारा बे जाबाय जों गामिनि एक्सामथिं बसनि ग्रुप जाबाय बेलेग टिमा दाबो फैयाखै माथो बिनिफ्राय माने सिलेक्ट खालामसिगोन आरोना गाइसमोन जो अजित वाव जो गाइस नों दालाजिस फैदों जों दालाजिस मेब्र आलासिन्स नों मा जार्सिया मा जाखो नोंना गिलालि मा जाखो जार्सिया गिला मा गिला ओइ गैला दहाय नाजानाय खेला दहायबो खर'आव नांदों माबा जानाय खेला दासिबो नै माबाया बोरै गामिनि एरजदार नैबे नोलोबारि टिम गोजा ड्रेसा इउनिफर्मा ओमफ्राय नैबे जों गामि गाइस नोलोबारि टिम बे दुलाल लागायना हो दे जेबो नङा एक्जाकसन खालामदो जेबो नङा उपाय गैया मानसियानो फैयासैना टिमफ्रानो मोजां इनभाइट खालामासै नामा सामसिङाव होसिगोन एबार लागाय पपसो माथो लागाय साइड मारबादि दां एक सामसिङाव होसिगोन थांनो गुड शट गाइस माबाया गेमा स्टार्ट जासिगोन आरोना गेमा स्टार्ट जासिगोन टिम मोननै गावबाय भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना माब्रै खबरा मोजां गेलेबानो जाबाय दे कि खबर
पुरा फालायदिबि आरो फालायदिबि होख्लायखा मिथिबाय गैलालै सेस दारे जोंना हरंलै दावरा दावनखा माइरिबो होखाबाय दै अनला भाई दोनबाय नोंथांमोना नायलांबाय था मार फिउआ बिराद बरिया नांदोंलै खार नोलोबारि उनाव ना वाव जर टाइगार बुस्टार 0-0 गैलालै फैखानायखौनो हाबखासिगोन हो आउट बल गाइस ओइ थांफिनबाय hey अनला गुड शॉट लगे hey Hey, yes, salah mistake. Sini nak guys bahasa baile. Nabar dong. Hey, yes. Isina tamane moनसे टीमा tamane आथिं माबा गैया आरोना बुरजुथा गैया ओमफ्राय इसना बुरजुथा दं एसे दिगदार जायो बिदिबा आथिं मिलायनो हाया गासिबो टीमा माबा जाजोबा बुरजुथा जाजोबा मोजां जायो आरो गेलेनो माने होखाव ih fैदों लागाय जाबाय थांबाय सिला guys breakfast now breakfast थालेर मोजां शट मोनलै मा जोखो न' थांला हा न' थांनो नाया दानो किसा আছে
Yes, Bang. Energiफ्रा माबासो माने सेप्रे माबा दावदैसो होगासिनो ओइ बोया मेल्ला दङ रे लाय लानानै आसेरे ओरेस इताने जाना आरो खुरि काट ओइ मेडिकेल पॉइंट गिलहे पाबि ओरेस जाना एक पैकेट मेरला मेरला जागारासो दे ला बोला किन नोंसिना नोंथां लाना फैलाय আছে মান আছে नोंथां Who recognize na? एनार्जि लादों नाला लों नाला एनार्जिया बिसो नामा माथो बारा जासिगोन गगंसो माथो सुफुबाय नामालै इंगला थांबाय होनदों इंगल थांबाय जोंना मेदामा सिलेक्ट खालामदों